हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनै अलंबार प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव रिलिज जानाय मोनसे आबुं सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं सावथुननि टाइटेलानो जाहैबाय दोहौ दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' दोहौ आबुं बर' सावथुननि पार्ट 6 भिडिअखौ बयबो नायखाबायानो जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना दायो पार्ट 7 भिडिअखौबो नायनो हासिगोन दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन अलंबार प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारा दायो दोहौ आबुं बर' सावथुननि पार्ट 7 भिडिअखौबो रिलिज होबाय दे लोगोफोर। स' जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे पार्ट 7 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायदो दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे। स' लोगोफोर जोंहा बेबायदिनो माखासे फैनो गोनां इप'स्टफोरखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ सापर्ट खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना फैनो गोनां माखासे इप'स्टफोरखौबो थाबैनो रिलिज होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला जों भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेना थासैलाय दे लोगोफोर। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। जाहाथे आंबो नोंथांमोननिसिम गोदान भिडिअनि आपडेटखौ लाबोबाय थानो हायो दे लोगोफोर।